थारैनो मा जामारदों गोजोननि नोगोर क'क्राझाराव? 25 डिसेम्बर हिन्दु धोरोमनि तुलसी फुजानि फोरबोनि सम आरो ख्रिस्टान धोरोमनि बर'दिननि फोरबो फालिनाय समाव मा जामारदों? गोजोननि नोगोर क'क्राझाराव जादों मोनसे जेंना गोनां जाथाय। नोंगौ नोंथांमोना थारखौनो खोनादों। गोजोननि नोगोर क'क्राझाराव जादों जेंना गोनां जाथाय। सुलुंनि बादिब्ला आसाम पुलिसा जिहादी मडुलनि हेंथायै अपारेशन खालामनायखौ सोलिहोगासिनो दङ। आसाम पुलिसा बावैसो फोजोबस्रांनाय जिहादी मडुलनि बेरेखायै गावसोरनि सोलिबाय थानाय अपारेशनाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय मोननो हादों। सुलुंनि स्रोत खौरां मोननायखौ बिथा खालामनानै स्पेशल टास्क फर्स आसामआ क'क्राझारनि नवापारानि जयपुरनि थागिबि 30 बोसोर बैसोनि आबुल जाहार शेखखौ हमनो हादों। आबुल जाहार शेखआ पुलिसनो फोरमायनायनि उनाव पुलिसआ गंब्रै आखाइजों बानायनाय राइफल, 24 राउन्ड गुलि बारुद, 24 ब्लेक कार्ट्रिज, आईईडीनि गुदि मुवाफोरखौ बोखांनो हादों।